माखासे निउज पर्टेलफोरा बर'बारि ओनसोलनि एबेक्सन खालामजानाय सुबुंफोरनि सायाव बाथ्रा बुंदों। बेखौ आं बरायो। बे जाथायखौ लानानै सोरबा माहारियारि आफादखौ सोंखारिनायखौबो नुनो मोनदों। बे गासै जि जाथाय जोंनि 11 दिनाव आगान होबाय गोबां मिडिया गोबां पर्टेलफोरा फैनानै बेखौ कभारेज खालामदों, सरकारनिसिम बेखौ माने दैथायहरदों आरो सरकारखौ नारसिननायाव बिथांमोनाबो मदद होदों। दा बिथांमोननि जि रल बे रलनि थाखाय आं बयखौबो वेलकाम खालामो आरो बे बाथ्राखौबो लानानै माखासे बितर्क खालामदों जे इउटुबारफोरा गुबै जाथायखौ थांना नायहैना बाथ्रा बुंनाया मोजां। सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा बेसेबां बोसोरनिफ्राय हानि मोन्थायखौ मोननो हायाखै। फरायसालिनि जेंना, सरकारारि गासै सुबिदानिफ्राय बिथांमोनहा जानगार जाना दं। बिथांमोननि थाखाय इउटुबारफोरा बाथ्रा बुंनो नांगौ। बिथांमोननि थाखाय बाथ्रा बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायबो मदद थागोन। खावलायगोन जे बै जोंनि माखासे जायफोर यां आरो बिराद डेडिकेटेड जायफोर इउटुबारफोर दङ सनितपुर बिश्वनाथाव सरकारखौ नारसिननायनि बा बे ओनसोलनि रायजो राजानि हा पट्टा मोननांगौनिफ्राय लानानै फान्डामेन्टेल राइट्सनि डेभेलपमेन्टखौ मोननांगौनिफ्राय लानानै जिखिनि मेटार दङ नोंथांमोना बेयाव थांनानै हाबा मावहैयो, बेयाव नोंथांमोना बाथ्रा बुंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो, जों बेयाव दं। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। जों मिथिगौदि थांनाय 13 मे 2022 इंआव गुवाहाटीआव थानाय बर'बारि गामियाव रायजो जानाय सुबुंफोरनि न'खौ सरकारनिफ्राय नटिस होआलासिनो गोबांथार रैखाथि हान्जा लाना सरकारनिफ्राय एबेक्सन खालामदोंमोन। बे एबेक्सन खालामजानायाव गोबां बर' आरो गुबुन गुबुन हारिनि न'खरखौ आलाय-सिलाय सेफायनानै होदोंमोन। बेखौनो नैथि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे हान्जाया खौरां लानो थांनानै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। गोबां पर्टेलफोरा फैनानै बेखौ कभारेज खालामदों, सरकारनिसिम बेखौ माने दैथायहरदों आरो सरकारखौ नारसिननायाव बिथांमोनाबो मदद होदों। दा बिथांमोननि जि रल बे रलनि थाखाय आं बयखौबो वेलकाम खालामो आरो बे बाथ्राखौबो लानानै माखासे बितर्क खालामदों जे माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने नलपारायाव एबेक्सन खालामजानाय बे एबेक्सन खालामजानायनि सायाव माने एबसुआनि आफादगिरिया रायजो राजानि भुल दङ होननानै माने बुंदों होननानै बे बाथ्राखौ माने मैया सोरबा सासे मानसियाबो बुंफैदों। दा बेयो मिसआन्डारस्टेन्डिं। खोथाया जाबाय स्पष्ट। जों बुंदों जे आसामाव थानाय जनजाति बा थागिबिफोरा खुनु कारनाव होखारजानो मोननाङा। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव जायफोरा अबैध भाबै दखल खालामदों बिथांमोनखौ होखारनांगौ। सरकारखौ सिसिटुआ एबसुआ दाबि होदों, खिन्थु सरकारा होखाराखै। दिनै नलपारायाव जाबाय, लामदिङाव जाबाय आरो नैबे थार्ड टाइम। जों बुङो जे खुनु कारनाव आसामनि थागिबि ट्राइबेलफोरखौ होखारनो मोना आरो होखारनाङा, बेनो लास्ट जाथों। बिनि उनाव जोङो खुनु कारनाव बेबायदि सैज्य खालामनाय नङा। बे बाथ्राखौ जों सरकारखौ रायदों, सोंखारिदों, जेसेबां बाथ्रा बुंनांगौ बुंदों, खिन्थु बिनि सलुसननि जों लामाबो दिहुननांगोन। दा बेखाय नलपारायाव जि जाथाय जाबाय, नलपारा हाजोआ जाबाय माने फरेस्ट लेन्ड आरो बे फरेस्ट लेन्डआव बर', ट्राइबेल आरो गुबुन गुबुन माहारिया बेयाव जायगा आवग्रिनानै दङ। फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा पट्टा बा हानि माने माबा मोननांगौ। दा बेयाव मोनसे NGOआ ससियेलनि माने नलपारानि हाखौ दान होनानै गालांदोंमोन, जेराव बर' मानसिफोरा बा ट्राइबेल मानसिफोरा रायजो जादों। खिन्थु बिनि गोजौआवबो दावखोनानै माखासे मानसिफोरा साल बागानावबो हाबैदों आरो बे साल बागानाव हाबैनाया जोंनि थाखायबो बियो गनायथाव नङा। दा बाथ्राखौ ओरै बुजिनायासो साबसिन जे 20 बोसोर सिगां 2005आव फरेस्ट माने राइट एक्ट आइन पास जादों। बे मथे 2005-06नि सिगां जायफोरा फरेस्ट ओनसोलाव जायगा आवग्रिनानै दङ बा रायजो जादों बिथांमोननो हानि अधिकार होनांगौ। सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा 2005नि सिगां रायजो जादों, बे हानि पट्टा मोननांगौ। नलपारायाव जायफोरा दिनै रायजो जादों बिथांमोना जुदि 2005नि सिगाङाव रायजो जादोंब्ला बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ। 20 बोसोरनि सिगां फैनाय आरो मैया फैनानै दाखालि फैनानै जुदि हाग्रा सिमफायनानै थायोब्ला बे मोननै बे सानै मानसिया एखे जानो हाया। 20 बोसोरनि थाखाय जों जास्टिस बिगोन, मैया दाखालि फैनायनि थाखाय जों एखे जास्टिस बिनो हाया। दा बेखायनो सोरबा गोदानै जुदि बेयाव माने साल बागान सिङाव हाबनानै जुदि माने हा लादोंब्ला बेखौथ' जोङो मोजां खामानि जादों होनना बुंनो हाया। दिनै उल्था पानियाव क'क्राझाराव नाय, दिनै लुंसुङाव नाय, बा गुबुन गुबुन बिटिआरनि बा गुबुन गुबुन आसामनि हाग्रा ओनसोलाव
माने 2005नि सिगां जायफोरा हाग्रा ओनसोलाव रायजो जादों बे ट्राइबेलफोरनो हानि राइट होदों आरो राइट होनो थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकार जोङो फरेस्ट राइट एक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आयेन बायदियै जोङो नारसिनदों आरो सरकारा होनोबो बाध्य जादों खिन्थु बाथ्राया जाबाय मा मैया दाख्लै जुदि सोरबा साल दंफां सावनानै सोरबा दंफां दानफायनानै उल्था पानियाव थायोबा नों बिथांमोननिखौबो जास्टिफाइ खालामगोन नामा होमबा जोंनो हाग्राखौ नांगौ ना जोंनो माने हाग्राखौ सिमफायनांगौ बे हाग्राया जोंनि प्रपार्टि जोंनि जिउ थांना थानायजों जोंनि आबहावाजों सोमोन्दो दङ आरो बे हाग्राजोंनो बर' फिसाफ्रा दिनै रायजो जाबोदों दा बेखायनो जास्टिफिकेशननि बेलायाव जों जुदि दिनैनि एनक्रोच जानाय आरो 20 बोसोर सिगां रायजो जानायखौ जों जुदि इकुवेल ट्रिट खालामोब्ला जोंनि ओनसोलाव मोनसेबो हाग्रा थांना थानाय नङा हाग्रा बासिनाय नङा आरो बिनि दायनिगिरिया जोंनो जागोन दा बे बाथ्राखौसो आं बुंदों बेखौ लानानै दिनै जायफोरा बितर्क सृष्टि खालामदों जायफोर इउटिउबारफ्रा दिनै गोबां माखासे बाथ्रा बितर्क सृष्टि खालामदों आं खावलायगोन सनितपुर बिश्वनाथाव थांनानै बिथांमोना जे 20 बोसोराव फान्डामेन्टेल राइट्सनिफ्राय बन्चित जाबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव भट होयो बिथांमोना ना दै मोनलोङो बिथांमोना ना माने आइवाइ न' मोनो ना पिआरसि मोनो बिथांमोना ना कारेन्ट मोनदों ना मेडिकेल फेसिलिटि मोनदों बिथांमोननियाव ना स्कुल दङ ना बिथांमोना आर्मि पुलिसाव खारनो थाखाय पिआरसि मोनो बिथांमोना भारत सरकारनि गासैबो डेभेलपमेन्ट आसाम सरकारनि गासैबो डेभेलपमेन्टनिफ्राय दिनै बन्चित जादों बिनि थाखाय मानो हाबा मावाखै आं बेखौसो खावलायगोन जे बै जोंनि माखासे जायफोर यां आरो बिराद डेडिकेटेड जायफोर इउटिउबारफोर दङ सनितपुर बिश्वनाथाव आङो बोसोरसे बोसोरनै बोसोरबा थानानै सरकारखौ नारसिननायनि बा बे ओनसोलनि रायजो राजानि हा पट्टा मोननांगौनिफ्राय लानानै फान्डामेन्टेल राइट्सनि डेभेलपमेन्टखौ मोननांगौनिफ्राय लानानै जिखिनि मेटार दङ नोंथांमोना बेयाव थांनानै हाबा मावहैयो बेयाव नोंथांमोना बाथ्रा बुंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो जों बेयाव दङ दा बेखायनो फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै बितर्क खालामनायनि बाथ्रा गैया खोथाफोरखौ मोजाङै जों स्पष्टयै बुजिनांगोन आरो बे समा एरला एरसि माने बांसावलाबायनाय बिनि नङा बे सम दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि प्रिन्सिपल गावनि अन कर्स अफ एक्सनाव हाबा मावदों आरो नैबे ससल बरबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जास्टिसनि थाखाय जोङो धरनाबो होदों आन्दलनबो खालामदों मेडियायावबो बुंदों सरकारजोंबो जोङो माने मेटारखौ प्लेस खालामदों आरो सरकारा बिनिनो फिथाइ महरै दिनै मोनसे रिजाल्ट होनो थांगासिनो दङ जों खोथाल' बुंनानै थायाखै दा बेखायनो रिजाल्ट ओरिएन्टेड इन प्रिन्सिपल अन कर्स अफ एक्सनाव एबसुआ धैर्य सहकारै खामानि मावदों एबसुआ 55 बोसोरनि आफाद बर' माहारिया बे आफादनि हाबा मावनायनि सायाव मोजाङै मिथियो बुजियो आरो बेखायनो जायफोरा नमस्य बेक्ति जायफोरा वेल नन बेक्ति बिथांमोना एबसुनि सायाव बेबायदि कमेन्ट होनाय बितर्कआव लाबोनाय मालाबा बुंफेराखै आं बेखायनो खावलायगोन बर' रायजो राजाया बे गासै बाथ्रानि सायाव मोजाङै नायबिजिरगोन होननानै गोजोन्थों।